सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। उदांस्रि सान फालिफुबाय थानाय समावनो आसामाव बम बेरहोनो थाखाय आलफानिफ्राय हुमखि हरनाया रायजो नाङैनो गिखांहोनाय सोमजिदोंमोन मैयानि सानाव। रायजोनि दाब दाब जिल्लानि गासै 25 जायगायाव बमा दोननायनि खौरांखौ आलफाया फोरमायहरनायनि उनावनो बयनिबो गोसोआव सोमखिखांहोदोंमोन। मख'नो गोनांदि मैया 78थि भारत उदांस्रि सानमोन। नाथाय भारत नाङैनो उदांस्रि सान फालिफुबाय थानाय समावनो आसामनि दाब दाब जिल्लानि गासै 25 जायगायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय सानजौफु 2 रिंगासिमनि गेजेराव बमा बेरहोनाय जागोन होननानै हुमखि हरदोंमोन आलफानिफ्राय। लोगोसे भारत उदांस्रि सान फालिनायाव जाहाथे रावबो बाहागो लाया बेनि थाखायबो हुमखि हरदोंमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय बमाखौ बेरहोनाय जानाय नंला होननानै उननि समाव फोसावदोंमन आरो बमा फबनानै दोननाय जायगाखौबो फोसावदोंमोन आलफानिफ्राय। आलफाया हुमखि हरनायनि उनावनो सांग्रां जादोंमोन आसाम पुलिसाबो आरो 25 जायगायाव बमा फबनाय जादों होननानै फोरमायथिहरनाय लेखायै पुलिसनि हान्जाया गुबुन गुबुन जायगायाव थांनानै नागिरहैदोंमोन। जेराव गुवाहाटीनि 8 जायगायाव नागिरनाय जादों। पानबाजार प्राकन्टिनेन्टेल लामायाव थानाय गंसे गय गलानि सिङाव बमा नङाब्लाबो माखासे मुवा बेसाद हमनो हादों। गान्धी बस्तिनि गान्धी मण्डप लामायाव थानाय BSNLनि सुइच बक्सनि साखाथियाव नागिरनाय जादों। बेयावबो बेफ्रुग्रा बायदि मुवा बेसादखौ मोननो हादों। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगा जेरै शिबसागरनि DTO अफिस, बिजि रडनि ONGCनि 5 नं गेटआव नागिरनाय जादों। डिब्रुगड़ ASTC मावख'आव नागिरनाय जादों। नगावनि मेडिकेल कलेजनि लामायाव नागिरनाय जादों। बेनि अनगायैबो रङिया, तिनसुकिया आरो गलाघाटआवबो नागिरनाय जादों। जाथायनि सायाव आसामनि DGP GP सिं बिथाङा फोरमायथिदों दि आलफाया आसामाव गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजाबोबाय थादों आरो बे जाथायनि सायावबो केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो जायफोर लोब्बा दं बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि DGP GP सिं बिथां। बिस गोनां बुट मोनजानानै खिनाय, गोबानाय, खर' सानाय आरो गोब्राब लोमजानाय बेरामाव गोग्लैनो गोनां जादों सा 90निबो बांसिन बाथौ सिबियारिफ्रा। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 13 आगस्ट सानखालि सिमेन्ट सापरि आन्सलिक बाथौ थानसालियाव गंथाम गामि 1 नं नावकाटा, देका सान्तिपुर आरो जार्मानबारि गामिनि सा 150निबो गोबां सुबुंफोरा फुजा आर'जआव जिरायदोंमोन। नाथाय बे फुजा थानसालियाव बावनाय बुट जानानै सा 90निबो गोबां हौवा, हिन्जावसा आरो उन्दै गथ'साफ्रा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों। खिनाय, गोबानाय आरो गोब्राब लोमजानायाव गोग्लैनो गोनां जादों। गिबियाव बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय सिमेन्ट सापरि गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय माखासे गोब्राबसिन जानायफोरखौ सिलाफोथार आरो धेमाजि देहा फाहामसालिफ्राव दैथायहरनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मैयानि समाव लोगोआ दिनै सुथुर जानायनि लामायावसै। थारैनो नंमारगौ, राजखान्थियाव जेबो अरायथा नङा। BJPआ मोनफ्रोमबो मण्डलाव आरो बियाबाव गोख्रों। अब्ला जों मानो मालायनि बा UPPLनि आथिंखौ हमनो? जोंखौसो आथिं हमनांगोन बिसोर। बे गोख्रों रावा BJPनि EMD। BTCआव BJP राजखान्थि हान्जाया हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनायनि माखासे साननि उनावनो जौसाङाव गाखोनानै UPPLनि खामानि मावनाय आरो दैदेनगिरिफोरखौ आसि दिन्थिनो जागायहांनो हमदों BJPनि दैदेनगिरिया। BJPनि अक्सिजेन लानानैसो प्रमद बर'आ सोरखार सालायदों। बे बिबुंथिखौ होदों BJPनि EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। मख'नो गोनांदि EM रेवरेवा नार्जिहारि आरो BJPनि माखासे दैदेनगिरिफोरनि बानजायनायाव मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गेलेग्रा फोथाराव BJP दोलोआ गेदेर जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरा BJP दोलोआव हाबफैदों। गिबि मन्थ्रिया BTCआव BJPआ हारसिङै मानो बिसायख'थि गेलेनो थांखि लादों बेनि सायाव रेवरेवा नार्जिहारिया जौसांनिफ्राय फोरमायथिदों दि BJPनि मददावसो UPPLआ सोरखार दादों। बे समाव BJPआव सा 17 MCLA आरो EMफोर दं आरो UPPLआवबो सा 17 MCLA आरो EMफोर दं। बेनिखायनो प्रमद बर'आ UPPL आरो BJPखौ समानैनो नायगोन आरो रायजो राजानि खामानि मावगोन होननानै सानदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ मोगथाङाव जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंथियो EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'नाव थिउरिनि गियान दं, नाथाय मोगथाङाव मानि थाखाय खामानिखौ मावनो हायाखै बिथाङा।
बे 4 बोसोराव मा खामानि मावनो हादों बेखौ नोंथांमोनहा नुबाय रायजो राजाफ्रा मेगनजों नुनाय बायदि खामानि नुवाखै 35 मिशनबो लाबोदोंमोन नाथाय बे थियरिल' जानानै दं मोगथाङाव खामानि जायाखै जुदि जानायमोनब्ला थारैनो बिचारा जौगागौमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो बुंथिबावो दि बिजेपिआ दा गोख्रों मोनफ्रोमबो एमएलए एमपि बिसायख'थियाव गोख्रोङै खामानि मावबोदों नाथाय बिजेपिनिफ्राय भट मोनाखै होननानै UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुङो जाय गिबि मन्थ्रिखौ दुखु मोनहोदों बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो प्रमद बर'आ सोरखार दादों बेखौ बावगारनो नागिरो बिथांमोनहा होननानैबो बुंथिबावो बेनिखायनो आलादायै बिटिसि बिसायख'थियाव गेलेनो थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावदों एम रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बेनि अनगायैबो बिथांमोनहा फारसेनिल' खामानि मावदों UPPLनि एमसेले एमफोरनोल' स्किम होयो नाथाय बिजेपिनिया खामानि बियोबा खामानि गैया होननानै जेबो गुमुर होआ होननानैबो फोरमायथिबावदों लोगोसे बुंथिबावदों दि दा बिजेपिआ मोनफ्रोमबो मण्डल आरो बियाबावनो गोख्रों जों मानो मालायनि आथिं हमबाय थानो जोंखौसो आथिं हमनांगोन बिसोर होननानैबो बुंथिबावो एम रेवरेवा नार्जिहारिया 78थि उदांस्रि सानाव बिटिआरनि रायजो राजानि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बिटिआरआव सिगनेचार हाग्रा ओनसोलखौ माहारियारि हाग्रामा अदेबानि नेशनेल पार्क महरै फोसावबाय काजिरङा मानास डिब्रु सैख'वा अरां रायमना दिहिं पाटकाई बेफोर माहारियारि हाग्रामानि अनगायैबो गोदानै सिगनेचार हाग्रामाखौ माहारियारि हाग्रामा फोसावबाय आसामाव दा 9 माहारियारि हाग्रामा जाबाय आरो बेनिनो मादाव बिटिआरआव गासै 3 मैया 78थि उदांस्रि साननि फिरफिलाखौ खानापारायाव बिरहोनायनि उनाव खानापारानिफ्रायनो बेखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि मैयानि सानाव दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन जायगायाव बाहागो लानानै उदांस्रि सानखौ फालिदों जेरै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट एचएस एन्ड एमपि स्कुलनि फोथाराव बाहागो लादों जेराव गोबां सुबुंफोराबो बाहागो लानानै भारत उदांस्रि सानखौ रंजादों बिथांनि अनगायैबो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो उदालगुरि जिल्लानि बेंगिरि मावख'नि ग्रीन फिल्डआव बाहागो लादों भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो लाल किल्लायाव गुबुन गुबुन बोसोरनि बायदि 11थि खेबनि थाखाय हादरनि फिरफिलाखौ बिरहोदों आरो गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों जेराव गोख्रों रैखाथि हान्जा गासै 10,000निबो गोबां रैखाथि हान्जानि गेजेरजों गोख्रों नोजोर लाखिनाय जादों आरो मोखां सिनायनो हानाय केमेराखौ गासै दिल्लीयावनो दोननाय जादों लाल किल्लायाव खुंजानाय 78थि भारत उदांस्रि सान फालिनायाव गासै 6,000 आलासिफोरखौ हांख्रायहरनाय जादों बे 6,000फोरनि मादाव अलिम्पिकआव बाहागो लानाय गेलेगिरिफोर मुलाम्फायारि फरायसाफोर बर्डार रोड अर्गानाइजेशन आरो गुबुन गुबुन अर्गानाइजेशनफोरनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन बिटिआरआव 9 जायगाखौ टाउन फोसावबाय प्रमद बर' बिथाङा 78थि उदांस्रि सानखौ क'क्राझार गभर्नमेन्ट एचएस एन्ड एमपि स्कुलनि फोथाराव फालिनाय समाव बेखौ फोसावदों प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि खैराबारि माजभाट बरमा रौता आरो कलाइगाव गासै बे 5 ओनसोलखौ टाउन फोसावनानै होबाय रायजो राजाफ्रा बेफोर ओनसोलखौ टाउन फोसावजानो हास्थायनाय लेखायै फोसावनाय जाबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे थाखानाय टाउन जेरै क'क्राझार गसाइगाव उदालगुरि टंला बेफोरनि सिमाफोरखौबो बांहोनाय जागोन होननानै फोरमायथिदों उदांस्रि सानाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों दि अफिस आदालत बायदिफोराव जाहाथे खामानि बा सिबिथायखौ रायजो राजाफ्रा गोख्रैनो मोननो हायो बेनि थाखायबो भाइब्रेन्ट बिटिआर मिशनखौ बिटिआरआव जागायबाय होननानैबो फोरमायथियो उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानायनि अनगायैबो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आधार सेवा केन्द्र बेखेवनाय हाबाफारियावबो बाहागो लाहैदों प्रमद बर' बिथाङा बेयाव बिथाङा आधार सेवा केन्द्रखौ बेखेवनानै होदों जेराव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव उन्दै गथ'साया जोनोम जानाय लोगो लोगोनो बार्थ सार्टिफिकेट अदेबानि जोनोमनि फोरमान बिलाइ मोनफानायजों लोगोसे आधार कार्डबो मोनफानो हागोन जायनाखि आधार कार्ड बानायनो थाखाय सरासनस्रा सुबुंफ्रा गोबां हाराहास्ति जानो गोनां जायोमोन नाथाय दानिया मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गथ' जोनोम होयोब्ला बार्थ सार्टिफिकेट मोनफानायजों लोगोसे आधार कार्डखौबो मोनफानो हासिगोन गिबियाव बेखौ मेडिकेल कलेजाव बानायग्रोनाय जागोन नाथाय उननि समाव गासैबो देहा फाहामसालियावनो बे सुबिदाखौ मोननो हागोन गुदुं दुंखावनायनि गेजेरावनो मैयानि सानाव रायजोआव हरखाबै गिख्रंथाव बारहुंखा बारदों आसामनि दाब दाब जायगा जेरै शिबसागर गलाघाट नुमलीगढ़ चिरां बङाइगाव बायदि जिल्लाफोराव मैयानि सानाव गोख्रों बारहुंखा बारनायखौ नुनो मोननाय जादों जेराव माखासे जायगाफोराव गिदिर गिदिर दंफां लाइफांफोरा बायसिनदों बेनि अनगायैबो माखासे जायगायाव न' बां स्कुलनि थिं बायदि बिरखारनायखौबो नुनो मोननाय जादों हा-हुनि जेंना आरो हा-हुखौ लानानै नखराव जानाय दावराव दावसिखौ बोस्रांनो थाखाय बा गैया खालामनो थाखाय आसाम सोरखारा लानानै फैबावसिगोन मिशन बसुन्धरा 3
फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनगोन मिशन बसुन्धरा 3आ बे खौरांखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों मिशन बसुन्धरा 3नि गेजेरजों मा खामानि मावनो हागोन बेनि सायावबो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों जायफोर सुबुंफोरा सोरखारनि हायाव न' बां बिल्डिं लुनानै दं नाथाय सोरखारि हा जानायनि थाखाय रेगुलार खालामनो हायाखै बिथांमोनहा 1,000 रां प्रिमियाम होनानैनो गावनि खालामनानै लानो हागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा मिशन बसुन्धरा 3नि गेजेरजों गिबियावनो नामघर आरो फरायसालिनि हानि पाट्टा होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो जुदि बबेबा हाया आजमलि हाबा एबा नखराव बिदा फंबाय साब्रै दंब्ला बिथांमोननि गेजेराव सोरबाया हाखौ फाननो नागिरोब्लाबो हाखौ फाननो हाया जायो जायनि जाहोनाव बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि सोमजियो बिथांमोननि गेजेराव जुदि हानि सिमाखौ थि खालामनानै लायोबा बा गनायलायोबा बिथांमोनहा गाव गावनि मुङाव हानि पाट्टाखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कलनी आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों मुं थिसननायनि थाखाय प्रस्पेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो हागोन नाथाय डी फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन मख'नो गोनांदि नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन खालामखांनायनि उनाव APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा लोगोसेनो गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन हस्पिटाल नार्सिं होम क्लिनिक बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों